लोगोफोर बावैसो आसामनि लांदां जानानै थानाय रायजो सभानि एमपि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बेयो बाइ इलेक्सननि गेजेरजों जागोन बेखौ बयबो फोसावनायखौ नुखाबाय जानांगौ। दा बेयावनो बर'नि सासेल' आगुनि रायजो सभानि एमपि बिस्वजित दैमारि बिथाङाबो नमिनेसन लादों बिजेपि राजखान्थियारि हान्जानिफ्राय। बेबाराव बिथाङा बिजेपि राजखान्थियारि हान्जानिफ्राय नमिनेसन लादों। अदेबानि बिथाङा थांनाय बोसोरनि 29 नभेम्बराव बिपिएफ दोलोखौ नागारनायजों लोगोसे रायजो सभानि एमपि बिबानखौबो नागारनायावसो बे मासिया लांदां जाखादोंमोन। दा बेयावनो आरोबाव फिन बिथाङा राजखान्थियारि हान्जा सोलायनानै नमिनेसन लाफिनबाय। फारसेथिं बे बिसायख'थिखौ फैगौ 1 मार्चआव खुंफुंनाय जागोन होन्नाबो फोसावबाय आरो बेनि उनावनो नुनो मोननाय जागोन बे लांदां जानानै थानाय मासियाव सोरनि खाफाल जागोन। दा बेनि गेजेराव गोबांनाव सोंथि सिखारदों जे दानिया बयनिबो बे सोंथियानो जादों आसामाव सोर आरो मा राजखान्थियारि हान्जानिफ्राय रायजो सभानि एमपि जानानै दङ दा, आरो आसामावल' बेबायदि लांदां जानानै दङ नामा? गुबुनाव साबेसे लांदां जानानै दङ? गासै साबेसेबां सोद्रोमाफोर दङ आसाम आरो भारतनि गेजेराव? बेखौ जोङो गोबांनावनो सोंथि नुदों। दा बेनि सोमोन्दै नायना लादिनि फैदो फारि फारि। दा बाहाय नोंथांमोना rajyasabha.nic.in बाहाय नोंथांमोना थांबानो गासैखौबो नुनो मोननाय जागोन। अदेबानि बेखौ नोंथांमोना डिसक्रिप्सननि गेजेरजों थोंजोंबो हाबनो हागोन। दा बे हिसाबै बाहाय दङ गासै भारतनि गेजेराव 245 सिट, बेनि गेजेरावहाय दा फिलआप जानानै दङ 238 आरो सा 7निया बेयाव खालि जाना दङ। आरो बियो आसामाव सासे, बेनिफ्राय दङ बिहाराव सासे, बेनिफ्राय दङ गुजरातआव सानै, जम्मु आरो काश्मीराव सानै आरो बेनिफ्राय केरेलायाव सासे दं। दा बेनिनो आसामा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ आसामनि बेलायाव, आरो बेनो जागोन बावैसो मख'जानाया। दा बेनि गेजेराव आसामाव सोर बबे राजखान्थियारि हान्जानिफ्राय दङ नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन। दा बाहाय दङ सासे, गासै सा 7 सोद्रोमानि गेजेराव सा 6 बाहाय दङ। आसामाव सा 7 मोनसे लांदांजों गासै सा 6आ फिलआप जाना दङ। बिनि गेजेराव श्री वीरेन्द्र प्रसाद बैस्य बिथाङा एजिपिनिफ्राय जाना दङ। बेनिफ्राय श्री अजित कुमार भुयान बिथाङा आइएनडिनिफ्राय जाना दङ। बेनिफ्राय श्री रिपुन बरा बिथाङा आइएनसिनिफ्राय बिथाङा। बेनिफ्राय श्री भुबनेश्वर कलिता बिथाङा बिजेपिनिफ्राय, आरो श्रीमती रानी नरा बिथाङा आइएनसिनि, आरो श्री कामाख्या प्रसाद टेसा बिथाङा बिजेपिनिफ्राय जाना दङ। दा बेखिनियानो नोंथांमोननि थाखाय। आरो गुबुन रायजो सभाजों सोमोन्दो थानाय जेसेबांनाखि नोंथाङा मिथिनो गोनां दङ बेफोरखौ नोंथांमोना बिथांमोननि हम पेजाव हाबनानै नायोबा नुनो मोननाय जागोन गासैबो बिथिङावनो। दा बेनि लिंकखौ डिसक्रिप्सनाव नोंथांमोननो होखादों, बेजों डाइरेक्टलि थांनानै नायनो हागोन। बेखिनि, गोजोन्थों।